खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 27 डिसेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि गोब्राब नाजायोब्ला जाफुंसारगोन थांखिसिम सौहैनो हागोन मोजां सानजागोन वृष राशि सोरनिबा गोसा बाथ्रा खोनासंनांनो हागौ गोसोखौ असान्ति मोनगोन दुखुयैनो सानखौ हगार हरगोन मिथुन राशि देहाया मोजां थासारियाव फैगोन आगोलनि बेरामा गानो हागौ सुखु गोजोनै थानो हागोन कर्कट राशि थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव उनदाहा खालामनो हागौ गोसोखौ उसुखुथु मोनगोन सिंह राशि धोन दौलत आरजिनो हागोन आखायाव रां रुफा फैगोन मोजां सान कन्या राशि नखराव बिमाया सुखु गैयै जानो हागौ नखराव दुखु दाहा नुजाथिनो हागौ तुला राशि साननायफ्रा फैमाल जाजोबनो हागौ थांखिसिम सौहैनाय नङा बरादा गाज्रि जागोन वृश्चिक राशि माबा मोनसे खहा जानो हागौ साना जेथो गोनां जानो हागौ गाज्रि सान धनु राशि बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन मान सन्मान मोननो हागोन बयजोंबो अनसायजागोन मकर राशि नखराव गोजोन थासारि फैगोन अनलायना सोलिनो हागोन दुखुआ गोजान जागोन कुम्भ राशि मानिबा थाखाय जिंगासिनांनो हागौ जानो लोंनो सुखु गैयै जानो हागौ मीन राशि माबा मोनसे बिबान मोननो हागौ साननायफ्रा जाफुंगोन मोजां सान जागोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि गोजोन्थों बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव